खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय लोगोसे स्वrji The Creativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया आरो गेजेराव माखासे दानल' दंसै जायखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो थामहिनबा बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो गावबा गावनि राजखान्थि दोलोखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव बायदि राजखान्थियारि हाबाफारिफोर लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो मैया बिपिएफ राजखान्थि दोलोआ बेरगावआव मोनसे बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर आरो लाइमोनफोरखौ लोगो हमलायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। जेराव हाबाफारियाव बाहागो लानानै बिपिएफनिनो सासे लाइमोन दैदेनगिरि कामाल आजाद बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव प्रमद बर'आ थारैनो रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ आरो प्रमद बर'आ थारैनो हाग्रामा महिलारि लुफुंनानै होनाय बिटिसि एसेमब्लियावनो दायो आसामनि बाजेटखौबो खालामनो हानाय गोहो जाबाय। बेनिखायनो प्रमद बर'आ जुदि साननो गोरोंमोनब्ला थारैनो हाग्रामा महिलारिखौ आसाम बाजेटआव लिंहरनानै मोनसे बरायनाय हाबाफारि लागौमोन होननानै बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बुंथिनानै होबावदों दि थारैनो बेरगाव बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय गासै 100निबो बांसिन लाइमोनफोरा बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावदों। कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारी, प्रहलाद ब्रह्म बिथांमोनाथ' हाग्रामानि महिलारिनिनो साफा साफा थाम्फै होग्रा सुबुंखा। हाग्रामा महिलारिया जेखौ होनगोन बेखौनो बिसोर मावखानांगोन। हाग्रामा महिलारिया जेराव थांगोन बेयावनो बिसोरो थांखानांगोन। मानोना बिसोरो हाग्रामा महिलारिनिनो साफा साफा थाम्फै होग्राखा। हाग्रामा महिलारि बुंनाय बायदिनो दायो बिपिएफआ सोलियो। ओंखायनो हाग्रामाया जेराव थाङो बेयावनो बिसोरो खिथु खिथु आरो उन उन थांफानांगोनखा। बेखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानांगौ होननानै आं साना। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया इएम रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोनसे खौरां मेल लानायनि गेजेरजों थारैनो बिटिआरआव दायो मोनथाम नेशनेल पार्क दंखायो आरो बेनि उनावनो दायो बिटिआरआव आरोबाव मोनथाम वाइल्ड लाइफ सेन्चुरि खालामनो थांगासिनो दङ। जायखौ नोजोर बोनानैनो बे बाथ्राखौ रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरदों होनना मिथिहोदों। लोगोसेनो बे वाइल्ड लाइफ सेन्चुरिफोरखौ गुबैयै बर'फोरनि जारिमिनारि मुंफोरजोंनो दोननाय जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिना होदों। सिथलायाव आमसुआ मैया मोनसे गोसोम सान अदेबानि कला दिबस फालिनायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे कला दिबसखौ बिथांमोनहा गुबैयै 18 फेब्रुआरि 1983 मायथाइनिफ्रायनो फालिबोबाय थादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आरो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला 1983 मायथाइयाव मरिगावआव मोनसे बुथारग्लुंनाय जादोंमोन। जाय बुथारग्लुंनायाव गासै मुस्लिम हारिनि सुबुंफोरखौ गुबैयै 4 निफ्राय 5 रोजा सुबुंफोरखौ बुथारनाय जादोंमोन। नाथाय बेनि सायाव आसामा सरकारा दासिमबो जेबो मोजाङै थार बिजिरनाय होनो हायाखै। जायखौ नोजोर बोनानैनो 18 फेब्रुआरिखौ कला दिबस हिसाबै गुबुन गुबुन समनिफ्रायनो फालिबोबाय थादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जेब्ला बुथारग्लुंनाय जादोंमोन अब्ला आसाम सरकाराबो मोनसे कमिटि दानानै होदोंमोन। नाथाय दिनैसिम 41 बोसोर जाबाबो बे बुथारग्लुंनायनि गुबै दायनिगिरि आरो बे बुथारग्लुंनायनि जाहोनफोरखौ दासिमबो रोखा खालामनानै होनो हायाखै। सरकारा बुंदोंमोनब्लाबो 27,000 निफ्राय 28,000 बुथारग्लुंनाय जादों। नाथाय गुबैयाव 4,000 निफ्राय 5,000सिम गथ' गथाय बोराय बुरि आइजो गासैखौबो लानानै बुथारग्लुंनाय जादोंमोन। बेनि थार बिजिरनाय मोननो थाखायनो 18 फेब्रुआरिखौ आमसुनि दैदेननायाव गोसोम सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिथलायाव आमसुआ मोनसे गोसोम सान महरै फालिनाय जादों। जेराव आमसुनि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गोबां दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। धलाई पुलिस स्टेशननि सिङावनो थानाय रामप्रसादपुर होननाय जायगायाव मैया
गुबैयै माखासे ड्राग्सफोरजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो मोनो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियैनो आथिखालाव गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन ड्राग्स फानग्रा, गुबुन गुबुन ड्राग्स साप्लाइ खालामग्रा बिथांमोनखौ सम सम हमबोबाय थादों। थिग बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि फालांगिरि खालामनायफोराबो बारानिफ्राय बारा जाबोबाय थानायखौबो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबोबाय थादों। थिग बेबायदिनो आसाम पुलिसनि आथिखालाव नायबिजिरनाया गोख्रों सोलिबाय थानाय समावनो मैया आरोबाव मोनसे ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि रामप्रसादपुर होननाय जायगायाव काछार पुलिस आरो दलाइ पुलिस स्टेसननि सिङावनो थानाय सानै फालांगिरिफोरखौ हमनो मोनदों होनना मिथिनाय जादों। जेराव हमनो मोननाय सुबुंफोरनिफ्राय गुबैयै 40,000 याबा टेब्लेट, 260 ग्राम हेर'इनजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो मोनफानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बेफोर गासैबो टेब्लेट आरो हेर'इनफोरनि दामा गुबैयै 14 कौटि जागोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों। आथिखाल भारत हादरनि सिङावनो थानाय उत्तर प्रदेशआव मोनसे महाकुम्भ मेला सोलिबाय थादों। जाय महाकुम्भ मेलायाव दायो हादोरनि गुबुन गुबुन हादोरनिबो गासै 144 कौटिनिबो बांसिन सुबुंफोरा सानफ्रामबो फैनानै दुगैफैबाय थानायखौ जों बयबो नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो मैया उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव सोलिबाय थानाय महाकुम्भ मेलायाव थांनानै बिटिआरनि गोजोननि थाखाय आरो बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो सुबुंफोरा राम रामै थांनानै थानांगौखौ नोजोर बोनानै बिथाङा आर'ज गाबहैनाय जायो होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौ बिथां प्रमद बर'आ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायथिनानै होनायखौबो मिथिनो मोनदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय राभा फरायसा आफाद जथायै मोनसे मेम'रेन्डाम होनायखौ नुनो मोननाय जादों। थांखिया दाखालि थांनाय 14 फेब्रुआरि खालि तामुलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव मोनसे मबाइल लानानै फरायसाफोरा आनजाद लिरनाय खौरां बिजोङाव भाइरेल जाखांनायनि उनावनो बे जाथायखौ लोब्बा लाखिनानैनो बिथांमोनहा थाबैनो थार बिजिरनायखौ मोननो थांखियैनो बे मेम'रेन्डामखौ हैनाय जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आथिखालाव मोनफ्रोमबो आनजादफोरखौनो नोजोर बोनानै गोबांथार गोख्रों माखासे आयेनफोर फोसावबाय थादों। नाथाय बेनि गेजेरावनो सम सम बेआइनि खामानिफ्राबो सोलिबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो देग्लाय 2025 मायथाइनि ओइचएस सेकेन्ड इयार आनजादनि 14 फेब्रुआरि खालि तामुलपुर हायार सेकेन्डारियाव मबाइल लानानै फरायसाफोरा आनजादसालियाव आनजाद होनायखौ नुनो मोनदों आरो बे आनजाद होनाया खौरां बिजों अदेबानि समाजारि बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार गोसारलांबाय थादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो साथाम फरायसाफोरखौ बे आनजादसालिनिफ्राय एक्सपेल खालामनायबो जादोंमोन। नाथाय बेखौ गोजोननाय मोनैनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आरसुआ जुथायै मोनसे मेम'रेन्डाम होनाय जायो। थांखिया फरायसाफोरखौ एक्सपेल खालामदों थिगानो दं, नाथाय फरायसाफोरा फोरोंगिरिफोरनि दुरबलथानि थाखायसो बेबायदि खालामनो हादों। बेनिखायनो फोरोंगिरिफोराबो बेनि साजाखौ मोननांगौ आरो फोरोंगिरिफोरनि थाखायनो बे गासैबो जाथायफोरा जादों। ओंखायनो फोरोंगिरिफोरखौबो थारैनो बिजिरनाय फारसे लानानै फैनांगौ आरो गुबै दायनिगिरिफ्रा बेफोरनि साजाखौ मोननांगौ होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोबांथार दाबि दैखांनायखौबो नुनो मोनदों। आसाम पुलिस, आबखारि बिफान, आबाद बिफान जथायै मोनसे अपारेसन खालामनायनि गेजेरजों मैया आसाम बेंगल सिमायाव नांजाबनानै थानाय मोनसे जायगायाव 10 बिगानिबो बांसिन आफिं आबाद मावनायखौ फोजोबस्रांनाय जायो आरो अपारेसन खालामनानै मोननाय जायो होनना मिथिहोनायखौ जों बयबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आफिं आबादा आथिखालाव इलिगेल आरो इलिगेलखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगायाव बेबायदिनो आयेन बेरेखायै आबाद मावबोबाय थानायखौ जों बयबो नुबोबाय थादों आरो बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आयेन बेरेखायारि हाबाफारिनि थाखाय आयेनारि राहा लाबोबाय थानायबो मिथिनो मोनदों। थिग बेबायदिनो मिथिबावनाय बायदिब्ला मैया स्रोद सुलुंनिफ्राय मिथिनो मोननानै आसाम बेंगलनि सिमाजों नांजाबनानै थानाय गसाइगाव खाथिनि संकस दैमानि सेरावनो मोनसे जायगायाव गुबैयै 10 बिगानिबो बांसिन आबाद मावबाय थानाय जादोंमोन। जायखौ खबर मोननानै पुलिस
आबखारि बिफान, आबाद बिफान जथायै मोनसे नायबिजिरनाय हाबाफारि लानाय जायो, जायनि गेजेरजों बिथांमोनहा थांनानै आबादखौ गुबैयै फोजोबस्रांहैनाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनहोदों।